खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 आगस्ट रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायारि सावस्रिया मोजां थासारियाव फैनो हागौ। देहाखौ शान्ति मोनगोन। वृष राशि। नोंथाङा धैर्ययै हाबा मावनांगोन। खामानिफोरा आबुङै जाफुंसारगोन। मिथुन राशि। माखौबा लानानै दान्थे बिदान्थे जालायनो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। कर्कट राशि। खामानि मावनो गोहो बोलो मोनगोन। सावस्रिया जौगागोन। सिंह राशि। जानाय लोंनाय बिथिङाव सांग्रांथि जानांगोन। गुबुननि बेसाद जानायनिफ्राय जानगाराव था। कन्या राशि। समाजारि हाबायाव मुं गोसारगोन। मान मोनगोन। तुला राशि। हरखाबै माबाफोर गाज्रि रादाब खोनानो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। फालांगियारि बिथिङाव आय बांगोन। रांखावरि आरजिनो हागोन। धनु राशि। माबाफोर बादायलायना बान्था मोननो हागौ। गोसोखौ थुलुंगाखां मोनगोन। मकर राशि। मोदाय दावदायनि सायाव गिखांनाय फैनो हागौ। गोसोखौ गोख्रों लानांगोन। कुम्भ राशि। आंगोजों नागारलायनो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। आरो मीन राशि। खामानिनि बिथिङाव लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागौ। लोगोथिया बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।